চলিছে স্কেলা কাম তাও মাই গৈছে साइकेल सालायबाय दायो ओइ साथि पाल्टी होगोनलै सासे साइकेल सालायबाय आखौ लाखोजोबलाय सालायगासिनो साइकेलजोंसो थांगो जाहैदो साथायाबो बेलथाय जादो कैसा लगता है Hey guys, जोंनि बे आलु बर' YouTube चेनेलाव गासैखौबो दिनै स्रायनो बराय हरलायनाय थालायबाय आरोखि नै जों दा हाथाय जानो थांनो नागिरदों जा मोनाब्लि जालायबाय माने 3:30 जाबाय काजिरङायावसो दं आरोना आं अखमियाफोरनि जायगायाव एकदमबारे काजिरङा नै जायगाफ्रा काजिरङा भिउआ बाजार जायगा साइकेल लालायदों नै सासेया रेनकट फुरा गानदों बाजार जायगा बाजाराव थांनो नागिरदों जों समबार बाजार जायो दिनैहाय माने साबजुरि होननाय जायगायाव आरो बुकाघाट साबजुरि लामायाबो गाज्रिथार नै एकदमबारे थाबायलांबाय थानोसै दा बेटारि गारि मोनबा बेटारि गारियाव गाखोलांसै आरो खिथालांबाय थानोसै आं बुकाघाट साबजुरि काजिरङा हाथाया बोरैहाय नायलांबाय थादो लोगोफोर गाइस नै काजिरङानि इथिंहाय रिजार्भ नैबे माथावरि आरोना माथावरि इथिंहाय गामि दं गामि माने गामि गोजा आरोना इथिं जिं ओमफ्राय ओरैहाय नैबे दैमाखौ नुदोंना इथिं दैमा बारनानै पुरा रिजार्भ आरोना पुरा दैबाना जायो दैयानो लोमजोबो बे गोजौ माथावरिखौ नुना बेखौ लोमनानै बे गामियाव लोमहैजोबो आरोना नै ना जमदों ओइ नै र' जुम खालामना खिथानो नै ना जमगासिनो मानसिफ्रा ओइ नै माने बिराद गान्दा मैदेर मोसा बिराद थायो आरोना बेवहाय ओरै रिजार्भ सिङाव जाथा हाबैनो होआ ओइ मैदेरबो दं ओइ नै नोंसिनि खिथानो केमेरायाबो खामानि गैलालै नै मैदेर गान्दा जात थायो आरोना खाथियावनो मानसि खाथियावनो नाबो हमगासिनो हनै मानसि जेबो खालामा आरोना मैदेरफ्रा होमबाबो मुफुरा गाज्रि गान्दाया गाज्रि आरो ओइथिं दं सिलाय हरनाय नंला मबाइलानो खामानि गैथारा आंना खम दामिथार आरो नै ना हमनाय माबाया नै साइकेल सालायबाय दायो ओइ साथि पाल्टी होगोनलै लुको पार्टीसे सासे साइकेल सालायबाय आखौ लाखोजोबलाय सालायगासिनो साइकेलजोंसो थांगो जाहैदो साथायाबो बेलथाय जादो कैसा लगता है अखमिया जायगा आरोना इयो काजिरङाया बर'फोर गैया जेनेबा टाउन एरियायाव साफा सानै नुनोबो हागौ नैबे इसिनि नामघर ओइथिं नामघर माने कारेन्ट होजोबनाय दं माथावरि नैबे दै लोमजोबो आरोना दैया राननाया बारा बावथाराखै एकदमबारे उसिजोबो नै दा फैदों मारै थांगासिनो खस्थ'फ्रा लोगोफोर কৈ দে কিবা এটা আমাৰতো কিমান দিন তাৰমানে আমি এনেকৈ চলিম আমাৰতো এই জেগাতে আমি এনেকৈয়ে চলি থাকিব লাগিব আমিতো এতিয়া ভাল বিচাৰিলোঁ উপায় নাই পানী প্ৰব্লেম টকা পইচা নাই কাম বন নাই তেনেকুৱা আমাৰ গতিকে আমি যেনেকৈ প্ৰকৃতি হেৰি তেনেকৈ চলিব লাগিব উপায় নাই आरो কি কম বেছি কলেও আকৌ ৰাইজে বেয়া পাব लामाफ्राबो बिराद गाज्रि रियाब इथिंहाय माथावरि आरो बिराद गोजौ जाबाय दा नैथिंहाय दै बारनो हानाय नंला आरोना सिगांहाय बिराद दै लोमना बारलाङोमोन गामिफोरो थानो बिराद खस्थ' आरो दैजों लोमजोबो दा गोजौ जाबाय दैया बारनो हानाय नंला आरो ससे जाबाय माखासे दंबावो जानो ओरैहाय फरेस्ट केम्प नै हाथाय सफैबाय जोङो साबजुरि हाथाय বিষ্ণু চাদর নাকি যাও দে হ্যাঁ লাইটটো নজ্বলা হৈ গ'ল ন বেটাৰী চেছ